हेलो लोगोफोर खुलुमबाय आरो नोंथांमोनखौ बयखौबो गिबियावनो एबाउट बड' सेलिब्रिटिस इउट्यूब चेनेलावहाय बरायग्रोनानै लाग्रोनाय जाबाय लोगोफोर। लोगोफोर बे भिडिअआ जागोन बर'नि मुंदांखा फावखुंगुर अमप्रकाश केरकातारी बिथांनि शर्ट लाइफस्टाइल एबा बाय'ग्राफिनि सायाव। बिथाङा माब्ला जोनोम जादोंमोन आरो बिथाङा माब्ला बर' फिल्म इन्डास्ट्रियाव आगान होदोंमोन आरो सोरजों हाबा जादों। बेफोरखौ मिथिनो थाखाय नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायलांदो लोगोफोर अमप्रकाश बिथांनि रियेल एबा आबुं मुङानो जाहैबाय अमप्रकाश केरकातारी आरो बिथांनि जोनोमा जादोंमोन 1978 मायथाइनि 4 जुनाव आरो बिथाङा बड' कमिउनिटिनिफ्राय बिलं खालामो। बिथांनि हम टाउनआ जाहैबाय बरपेटा रड, बरपेटा, आसाम। लोगोफोर बिथांनि फरायनायनि बागै बुंनो थांब्ला बिथाङा गावनि स्कुलखौ कमप्लिट खालामदोंमोन एस.टि. ज'सेफ एइच.एस. स्कुल बरपेटानिफ्राय आरो बिथाङा कलेजखौहाय फरायदोंमोन बरुवा कलेज गुवाहाटीआव। लोगोफोर अमप्रकाश केरकातारी बिथांनि बिसिनि मुङा जाहैबाय अरासा रानि बसुमतारी। बिथाङाबो सासे मुंदांखा बर'नि फावखुंग्रि। लोगोफोर अमप्रकाश केरकातारी बिथाङा सासे फिसालाबो दङ। फिसालानि मुङा जाहैबाय शिवम केरकातारी आरो बिथांनि रिलिजनआ जाहैबाय हिन्दु। कास्टआ जाहैबाय बड' कसारी, नेशनेलिटिया जाहैबाय इन्डियान। लोगोफोर अमप्रकाश केरकातारी बिथाङा बर' फिल्म इन्डास्ट्रियाव गिबियै 2004 मायथाइयाव आगान होदोंमोन आरो बिथांनि गिबिसिन बड' डेब्युट मुभिया जाहैबाय हांमा हांसा। लोगोफोर दायो बिथांनि एवार्ड एबा एचिभमेन्टनि बागै बुंनो थांब्ला बिथाङा बेस्ट बड' एक्टर फर द फिल्म खैना 2016 आव मोननो हादों आरो बिथांनि 2021 आव ओंखारनाय सिजौ सावथुना 4 एवार्ड्स एट द गोल्डन स्पेर' इन्टारनेशनेल फिल्म फेस्टिवल 2021 फर बेस्ट डाइरेक्टर, बेस्ट डेब्युट फिल्म मेकार, बेस्ट स्क्रिनप्ले राइटार, स्पेशल जुरीनि एवार्डबो मोननो हादों। ओमफ्राय लोगोफोर अमप्रकाश केरकातारी बिथांनि 2023 आव फैनो गोनां बर' आबुं सावथुनफोरनि मुङा जाहैबाय सायखं आरो बोसोन। ओमफ्राय लोगोफोर नोंथांमोना बिथांनि बे फैनो गोनां मुभिफोरखौ नायनो थाखाय बेसेबां एक्साइटेड जानानै दं कमेन्टआव खोन्थाहरब्लानो जाबाय आरो नायनो थाखाय एसे नेनानै थादो। लोगोफोर बिथांनि शर्ट बाय'ग्राफिया बेनोमोन। नोंथांमोना भिडिअखौ नायना मोजां मोनोब्ला लाइक खालामबानो जाबाय आरो सोरबाफोर चेनेलाव गोदानै फैदोंब्ला साबस्क्राइब खालामना होबानो जाबाय बेबादिनो बड' सेलिब्रिटिसफोरनि बागै भिडिअ मोनबाय थानो थाखाय। लोगोफोर दिनैनि भिडिअ बेनोमोन। गोजोन्थों एन्ड थेंक्स फर वाचिं।